रासिया आरो इउक्रेननि गेजेराव दावहाया गोदान महर लादों। नंगौ, बे समाव इउक्रेन आरो रासियानि दावहाया खमैबो 5-6 दान जानो हमबाय। नाथाय दासिमबो इउक्रेन आरो रासियानि दावहाया जोबाखै। बे मोननै हादोरनि गेजेराव फिन आरोबाव दावहाया गोदान महर मोननायजों पुतिना इउक्रेननि गोबां सहरफोरखौ दंस' खालामदों। पुतिना जेलेन्स्कीनि गासै गंजिनै दालांखौ बमा होनानै दंस' खालामनाय खौरांखौ मोननो हादों। इउक्रेननि राजधानियावबो गोबां सुबुंनि गोथै देहाबो मोननाय जादों होननानै मुलुगनां खौरां बिजोङाव फोसावनायखौ नुनो मोननाय जादों। रासियाजों लोगोसे बेलारुस हादोरावबो इउक्रेनाव दावहा खालामगोननिबो खोथा होदों आरो दावहानि खैसारा बांनायनि जाहोनाव जेलेन्स्कीया बांकाराव हाबनो गोनां जादों। पुतिना बे समाव अननाय बानाय गैयै खालामदों इउक्रेननि हादोरनि सुबुंनि सायाव गिलु-बालु बमाजों फोजोबस्रांनो हमदों जेलेन्स्कीनि हादोर इउक्रेनखौ। बेखौ नोजोर होनानैनो भारत हादोराबो इउक्रेनाव दावबायनायखौ बन्द' फोसावदों, जाहाथे रावबो भारत हादोरनिफ्राय इउक्रेनाव थांनानै बे दावहायाव मोगा-मोगि जानाङाथों होनना। नंगौ, बे समाव रासियानि सासे गिलु-बालु कामान्डारआ इउक्रेनाव हाबदों। बे कामान्डारनि मुङानो जाबाय सुरुभेकिनी आरो कामान्डार सुरुभेकिनीया इउक्रेनाव हाबना बमाजों सिलिंखार खालामजोबनायखौ नुनो मोननाय जादों। जोलुर मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय बिटिआर हालामाव सेथि खेब ISPL-आ खुंफुंजागोन। बिटिआर ओनसोलाव लाइमोनफोरखौ जोलुरनि फारसे गोसो बोहोनाय जोलुरखौ जौगाहोनायनि थांखिजों बिटिआर सरकारा बे बादायलायनायखौ खुंफुंनो थिरांथा लादों। सा-सानजा भारतनि 6 सिडुल ओनसोलाव थानाय मोनजि गेलेग्रा हानजाफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन।
बादायलायनाया फैगौ 9 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै 23 अक्ट'बरसिम सोलिगोन। अदालगुरिनि डिमाकुसि स्टेडियामनिफ्राय बादायलायनायखौ जागायजेनगोन। बेबायदिनो बे जोलुर बादायलायनाया बिटिआरनि मोनब्रै जिल्लायाव खुंफुंजागोन आरो जोबथा बादायलायनाया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय थिथागुरिनि साइसाक सेन्टाराव खुंफुंजागोन। बादायलायनायाव देरहासार जानाया ट्रफिजों लोगोसे 3 लाख रां, सेथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 2 लाख रां आरो नैथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 1 लाख रां मोनफुंनो हागोन। 6 सिडुल ओनसोलाव थानाय 10 काउन्सिलफोरनिफ्राय बाहागो लाफैगोन। फारि बायदियै त्रिपुरा ट्राइबेल एरियास अट'नमास काउन्सिल, खासि हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, जयन्तिस हिल डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, गारो हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, लाई अट'नमास काउन्सिल, मारा अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल, साकामा डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल, डिमासा हासाव अट'नमास काउन्सिल, बडलेण्ड टेरिटरियेल रिजन। बेखायनो सा सानजा भारतनि जोलुर गेलेनायखौ मोजां मोनगिरि रायजो राजाफ्रा थिखानाय खालार आरो जायगायाव लैहोर लैहोर फैनानै जोलुर गेलेनाय रंजाथायखौ लाफैनो हागोन।